Hello लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनाय थाबाय जों दायो मैनाफुख्रियाव थांगासिनो दङ नोंथांमोना नायलांबाय थादो
मैनाफुख्रिनि दैया बेनो, दिनैसो नुफेरबाय आंबो। Jawab Zosfina.
दायो निकासियाव साहा हटेलाव साहा लोंनायखौ जोङो बिनानाव साहा लोंनानै थांनोसै न'आव भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जानोसै लोगोफोर आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरोबाव आंनि चेनेलखौ साबस्क्राइब शेयार खालामनो दाबाव लोगोफोर